हेलो फ्रेंड्स, बड'आर्टेक चेनेल नायगिरि नोंथांमोननिसिम बयखौबो बरायहरबाय। लोगोफोर, दिनै नोंसिनि गेजेराव मोनसे भिडिअ लाबोनाय जाबाय। बे भिडिअआनो जाहैबाय जोङो माबोरै गाव गावनि मबाइल फनजों माबोरै जीमेल आइडि बानायो बिनिनो मोनसे भिडिअ लाबोनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन। लोगोफोर, आं सिगांग्रो बेखौनो बुंनो सानो, नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानै फैदोंब्ला सोरबाफोर आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखैबा नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लादो। लोगोसे नटिफिकेशन बेल आइकनखौ अलाव क्लिक खालामना होदो, जाहाथे आंनि गोदान भिडिअफ्रा नोंसिनिसिम नटिफिकेशन सौहैयो। फैदो बिदिब्ला आं दा बारा गोबाव खालामाजासे आंनि जीमेल आइडिखौ जीमेल एप्सखौ अपेन खालामनानै जोङो जीमेल आइडिखौ माबोरै खुलियो दिन्थिदिनि। लोगोफोर, नै दा आं आंनि जीमेल आइडिखौ जीमेल एप्सखौ अपेन खालामनोसै। जीमेल एप्सखौ अपेन खालामनाय लोगो लोगो बेबायदि नुजागोन। बियो बयनिबो फनाव थाखायो। लोगोफोर, दा सोरबाफोर जीमेल आइडि खालामनो गोसोब्ला नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आरो नोंथांमोनाबो गाव गावनि जीमेल आइडिखौ बानायनानै लादो। दा आङो नैबे जीमेल आइडिखौ अपेन खालामबाय। दा आङो नैबे ग'इटआव होनोसै। लोगोफोर, नै आं दा ग'इटआव क्लिक खालामबाय। आंना गोबां जीमेल आइडि दंखायो, होनबाबो लोगोफोर नोंसिनो खोन्थानो थाखाय आङो गोदान जीमेल आइडि खालामनानै नोंसिनो दिन्थिदिनि। नै लोगोफोर, दा आङो गोदान जीमेल आइडि बानायनो थाखाय नैबायदि एड एनादार जीमेल एड्रेसाव क्लिक खालामनांगोन जोङो। दा आङो बेयाव क्लिक खालामनोसै। बेयाव क्लिक खालामनाय लोगो लोगो बेबायदि नुजागोन। दा आङो नैबे गुगोलाव होनोसै। लोगोफोर, नै गोजौनि गुगोलाव बेयाव क्लिक खालामनोसै आङो। दा आङो क्लिक खालामबाय बेयाव। नै लोगोफोर, जोङो जीमेल गोदान खुलिनो थाखाय नैबे क्लिक होनांगोन। क्रिएट एकाउन्टआव क्लिक खालामनांगोन। दा नै आं दा बे क्रिएट एकाउन्टआव क्लिक खालामनोसै। नोंथाङा मानि जीमेल खालामनो? फर माइ सेल्फ आरो टु मेनेज माइ बिजनेस। दा आङो फर माइ सेल्फआव होनोसै। लोगोफोर, दा नोंथाङा बेयाव नोंथांनि नामखौ होदो। आं दा आंनि फंबायनि नामै मोनसे जीमेल आइडि खुलिगोन। लोगोफोर, दा आंनि फंबायनि नामखौ आं होनोसै रहित बर'। लोगोफोर, नै दा आं आरो बेयाव आंनि फंबायनि डेट अफ बार्थखौ होनोसै 12 तारिख आरो जुन 1998। दा मेलखौ होनोसै आङो, माने जेन्डारखौ मेल। नै लोगोफोर, नोंथाङा बेयाव मा टाइपनि जीमेल बानायनो नोंथाङा बेयाव नोंथांनि गोसो बायदियै लिरनो हायो। नै लोगोफोर, दा आं बेयाव रहित आखर गिदिरनि होनोसै आङो रहित बर', माने जयै लिरजाबनानै होनोसै आङो रहित बर' 9922 रहित बर' 9922 होबाय आङो। नै लोगोफोर, दा नै रहित बर' 9922। नै दा बेयाव पासवार्ड। लोगोफोर, नोंथाङा बेयाव जिखुनु जाया मोनसे पासवार्ड मारिनानै लादो। 8था जानांगोन नाथाय नोंथां पासवार्डआ। दा आं बेयाव जिखुनु जाया 8था मोनसे पासवार्ड सेभ खालामनानै लासै। 2233 99000। नै लोगोफोर, दा आङो बेखौ स्क्रिनशट खालामनानै लानोसै। नोंथाङा जुदि पासवार्डखौ बावोबा नोंथाङा गोरलैयैनो मोनफिननो हानाय बायदि। दा आङो बेखौ सेभआव होनोसै। लोगोफोर, नै आंना दा जीमेल आइडिया जाबायानो। लोगोफोर, दा जोङो नैबेहाय क्लिक खालामना होनांगोन। येस आइ एम इनआव क्लिक खालामना होनांगोन। दा आं क्लिक खालामनोसै। नै रहित बर' 9922@gmail.com। लोगोफोर, नै दा आङो नेक्स्टआव होफिननोसै। नैबे गाहायनि नेक्स्टआव क्लिक खालामबावनोसै आङो आरो नैबेहाय आइ एग्रियाव होनांगोन। लोगोफोर, नै गाहायनि आइ एग्रियाव। दा आङो आंनि बे आइ एग्रियाव होबाय। लोगोफोर, नायलांबाय था नोंथांमोना। आंना मानि जीमेल आइडिया मानि जाबायानो। नै लोगोफोर, अके, आंना नेक्स्ट मोनसे जीमेल आइडि जाफिनबाय। लोगोफोर, दा आंना जीमेल आइडिया जाबाय। लोगोफोर, दा जोङो बेखौ नायनो थाखाय गाव गावनि जीमेल आइडियाव थांफिननोसै। गाव गावनि जीमेल आइडियाव नै आं दा बे रहित बर' जीमेल आइडियाव हाबनानै नायनोसै आङो। अके, नै लोगोफोर, आंना जीमेल आइडिया मानि सेभ जाबाय। लोगोफोर, मानि आं जीमेल आइडि मोनसे बानायखांबाय। नोंथांमोनाबो जायफोर जीमेल आइडि बानायनो रोङाखै बेबायदिनो बानायनानै लाबानो जाबाय। लोगोफोर, दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै। आसा खालामो नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक खालामदो, साबस्क्राइब खालामदो आरो लोगोफोरनो शेयार खालामना होदो। लोगोफोर, नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनगोन। आं दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय। लोगोफोर।